खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोंनि दिनै टपिकआ जाहैबाय BTC इलेक्शन कैंडिडेटफोरनि सम्पत्ति सोर बेसेबां फरायनाय आरो सोरनाव बांसिन सम्पत्ति दङ दा बैफोरनि टपिकनि सायाव जोङो सावरायनाय जागोन लोगोसेनो क्रर कौटि रांनि धोनि कैंडिडेटफोरनि लिस्ट माने दा बेयाव कैंडिडेटफोरनि दा मोनसे लिस्ट होनाय जादों दा बे जाहैबाय स्टेट इलेक्शन कमिशन आसामनिफ्राय मोनसे लिस्ट होदों जाय बिथांमोना नमिनेशन होदोंमोन दा बिसोरनि मोनसे लिस्ट होदों दा बेयाव बिथांमोननि जों मेनलि टपिकआ जाहैबाय बिथांमोननि प्रपार्टी एबा क्वालिफिकेशन दा बिथांमोनाव बेसेबां सम्पत्ति दं एबा बेसेबां रां दङ एबा बेसेबांसिम फरायनाय दा बैफोर गासैखौबो जों फुल डिटेल्सआव सावरायगोन जोङो खायसे कैंडिडेटफोरनि लिस्टखौल' लानाय जादों दा बैसोरनि बिथांमोननि दा लिस्टखौ जोङो नायगोन एबा बिथांमोननि प्रपार्टीया बेसेबां एबा बिथांमोननि क्वालिफिकेशन बेसेबांसिम फरायनाय दा बेखौ जोङो फारियै नायगोन अब्ला इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अब्ला जों दायो फारियै बिजाथिफोरनि मुं एबा बिसोरनि क्वालिफिकेशन एबा बिसोरनि प्रपार्टी दा बेखौल' जोङो नायलांगोन अब्ला दायो दङ क'क्राझारनिनो बावखुंग्रि बियाबनि दा बे रनजित बसुमतारी दा बिथांनि डिटेल्सखौ जोङो एफिडेविटआव जोङो हाबनानै नायनि रनजित बसुमतारी बिथांनाव गासै मोनथाम एकाउन्ट्स दङ दा बेयाव जुदि आखायाव हेन्ड इन केस आखायाव गासै रांखौ नायोब्ला 50,000 दा बे दङ लोगोसे गासै बेनियाव मोनथाम एकाउन्ट्स दङ दा बेखौ जोङो नुनो मोनदों गासै बिथांनाव जोङो ग्रस टटेल भेलु दा बेखौ जोङो 14,59,259 दा बेखिनिखौ मोननाय जादों गासै माने कारखौ लानानै एबा गासै केसखौ लानानै एबा हेन्ड केसखौ लानानै गासै प्लास खालामोब्ला 14,59,259 दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बिथांनि क्वालिफिकेशनखौ नायोबा जोङो मास्टार्स अफ आर्ट्स फ्रम डिब्रुगड़ इउनिभार्सिटी इन द इयार 1999 इयार्सआव दा बियो मास्टार अफ आर्ट्स MA खौ पास खालामदों डिब्रुगड़ इउनिभार्सिटीनिफ्राय मोनगोनां रनजित बसुमतारी बिथाङा दा जों नायनि कैंडिडेट खाम्फा बरगयारी बिथांनि डिटेल्सखौ जोङो नायनानै लानि आखायाव केस थाखा दङ 5,47,477 दा बैखिनिखौ हेन्ड केस दा बेखौ जोङो दं होननानै बेयाव फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों बिथांनि गासै ग्रस टटेल भेलुखौ नायोब्ला 10,40,60,660 दा बैखिनिखौ जोङो नुनो मोननाय जादों बिथांनि क्वालिफिकेशनखौ नायोबा बेचेलर अफ आर्ट्स एबा BA पास दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों कैंडिडेट हाग्रामा मलारि दा बिथांनि जों डिटेल्सखौ जोङो हाबनानै नायनि वेबसाइटआव एबा नैबे एफिडेविटआव जोङो हाबनानै नायनि बिथांनि आखायाव गासै हेन्ड इन केस दा बे दङ 6,50,200 दा बेखिनिखौ हेन्ड इन केसआव जोङो नुनो मोननाय जादों बिथांनि गासै ग्रस टटेल भेलुआ जाहैबाय 380.40 लाख दा बैखिनिखौ ग्रस टटेल गासै माने बेंक एकाउन्ट्स एबा गासैखौ लादेरनानै दा बेयो जाहैबाय 380.40 लाख दा बेखौ जों नुनो मोननाय जादों हाइएस्ट क्वालिफिकेशना जाहैबाय HS पास दा बे जाहैबाय साइन्स स्ट्रिमनिफ्राय पास जानाय दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों कैंडिडेटनि थाखाय नमिनेशन होदोंमोन नाथाय बिथाङा रिजेक्ट जादों दा बिथांनि मुङा जाहैबाय डक्टर सांग्राम ब्रह्म दा बिथांनिबो जों डिटेल्सखौ नायनानै लानि बिथांनि आखायाव दङ 15,650 दा बेखौ हेन्ड इन केस आखायाव बेखौ देखायनाय जादों बिथांनि गासै ग्रस टटेल भेलुखौ नायोबा 32,95,868 दा बेखिनिखौ नुनो मोननाय जादों बिथांनि क्वालिफिकेशना डक्टरेट अफ फिलसफी इन द इयार 2009 आव डक्टरेट अफ फिलसफी दा बेयो जाहैबाय लाइब्रेरी एन्ड इनफरमेशन साइन्सआव माने डक्टरेट जानाय एबा डक्टरेट डिग्री लानाय दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों मोनगोनां प्रमद बर' बिथांनि कैंडिडेट दा कैंडिडेट डिटेल्सखौबो जों नायनि दा बिथांनाव गासै हेन्ड इन केस आखायाव दङ 30,200 दा बेखौ जोङो नैबे कैंडिडेट माने इनफरमेशनाव जोङो मोननाय जादों लोगोसेनो बिथांनि ग्रस टटेल भेलुआ जाहैबाय 54,46,253 दा बेखिनिया ग्रस टटेल भेलुआ दङ बिथांनि क्वालिफिकेशना HS पास दा बे जाबाय तामुलपुर HS स्कुलाव 1994 आव पास जानाय दा बेखौ नैबेयाव मेनसन खालामनाय दङ कैंडिडेट गबिन्द चन्द्र बसुमतारी दा बिथांनिबो जों डिटेल्सखौ नायनानै लानि बिथांनि आखायाव गासै रां दङ 7,91,096 दा बेखिनिखौ देखायनाय जादों बिथांनि ग्रस टटेल भेलुखौ नायोबा 91,87,876 दा बेखिनिखौ जोङो नुनो मोननाय जादों बिथांनि क्वालिफिकेशना मास्टार्स डिग्री फ्रम ग्लोबल ओपन यूनिवर्सिटी डिमापुर नागालैंडनिफ्राय दा बेखौ मास्टार्स डिग्रीखौ कमप्लिट खालामनाय जों नुनो मोननाय जादों अब्ला जोङो बेखिनि कैंडिडेटनि सायावनो एसे सावरायनाय जाबाय दा बे हिसाबै जोङो नमिनेशन जोंनि मोन 40 BTC नि मोन 40 समस्थियाव गासै एप्लाइ खालामदोंमोन
384 केन्डिडेटआ माने नमिनेशन होदोंमोन नाथाय बेयाव एक्सेप्ट जादों गनाय जादों दा बे जाहैबाय 382 केन्डिडेटआ गनाय जादों एबा एक्सेप्ट जादों दा बेयावनो सानै रिजेक्ट जानायखौबो जों नुनो मोननाय जादों अब्ला लोगोफोर दिनै जों बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय अके गोजोन्थों